सोरनि दैदेननायाव देवस्रिनि फरायसायाव गोबां बिबांनि राबार बागान गायनो माखासे गामिनि सुबुंफोरखौ लाबोनानै न' लुना थानायनि सिमां नुहोदों। थारैनो चिराङाव सोरबायदि सुबुङा गामिनि सादा सिदा सुबुंफोरखौ रांनि लब दिन्थिनानै हाग्रा सिफायहोदों? चिरांनि रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय देवस्रि ओनसोलनि हाग्रायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामना राबार बिफां गायनो नागिरनायखौ भारत आरबि आरो चिरांनि हाग्रा बिफाना होस्रांदों। राबार बिफांफोरखौ दानस्रांना न' लुना थानायखौ सिफायदों। मिथिनाय बादिब्ला बे हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाननिफ्राय बिफां गायबायमोन। हाग्रा जोबस्रांनायखौ मैखोम हाग्रा खालामफिननायनि थांखिजों। हाग्रा बिफाना फोरमायनाय बायदिब्ला मिथिनाय बायदिब्ला जायफोर सुबुंफ्रा बे जायगायाव दंहैयो बिथांमोना गावबा गाव चिरां ओनसोलाव न' बां दंखायो। आयेन बेरेखा हा दखल खालामना राबार बिफां गायना थानोसो हाखौ दखल खालामनायखौ फोरमायो। नाथाय सोरनिबा नाजानायाव 5 लाख 10 लाख रांनि राबार फुलि बायनानै गायनो हा दखल खालामदों। थारैनो गामिनि माखासे सादा सिदा सुबुंफोरखौ बाहायनानै राबार गायना रां खामायना गामिनि सुबुंफोरखौ बाहायगासिनो नामा? दा थासारियाथ' जेबो नङा। जोंथ' बिसोरखौ बिसिनि न'खौ सिफायनानै बिसिनि गाबनाय मोदै बावहाय बेखौ जोङो माने सेडेस्टिक प्लेजार लानो थाखायथ' जों बे खामानिखौ मावाखै। जोंनि डिपार्टमेन्टेलि जिथु खामानि मावखानांगौ बे खामानिखौसो जोङो इभिकसन खालामफैदों दिनै। मानसिफ्राथ' बेवहाय अनेक सेन्टिमेन्ट ड्र खालामनो हागौ। गाबनाय खुनाय बर'खौल' मानो होखारो आरियो बिभिन्न खोथा प्रश्न खालामनो हागौ। नाथाय सोरखारा बा डिपार्टमेन्टआ मानसिफोरनि सेन्टिमेन्टजों सोलिया। मोनसे सोरखारा सोलियो आयेनजों। मोनसे सोरखारा डिपार्टमेन्टआ सोलियो आयेनजों। दा डिपार्टमेन्टनि रुल्स सोरखारनि आयेन बेखौ मानिनानैसो जोंनि मानसिफ्रा सोलिनो रोंनाया मोजां। दा बिथांमोनहा माने खाथिनिनो लावख्रिगुरि गामिनि सुबुं। बिथांमोनहा लावख्रिगुरियाव गावबागाव न' दङ, हा दङ। बिथांमोनहा दै खुरखा जानाय फ्लाड एफेक्टेड होननानै बिथांमोनहा बाहाय थाफैनो नाजादों। नाथाय बिथांमोननि थानायाव जोङो नुदों जे माने 1 लाखनिबो बांसिन रबार फुलि बावहाय सोरबा नङा सोरबा माने इनभल्भ दङ। 1 लाखनिबो बांसिन रबार फुलिब्ला फांसेयाव जुदि 50 थाखाब्ला बाहाय 5 लाख फैसानि रबार फुलि लानानै फैदों। आरो बावहाय लेबार लगायगोन, प्लेन्टेसननि लेबार लगायगोन, लेबार चार्ज दङ। बाहाय इनभेस्टमेन्ट खमैब्लाबो फेन्सिं टेन्सिं गासिबो लाजोबनानै इनभेस्टमेन्ट माने हिउज इनभेस्टमेन्ट जागोन। दा बेखिनि खामानिखौ लावख्रिगुरिनि जायफोर सुबुङा बाहाय थाफैदों बिथांमोनहाथ' बेखौ इनभेस्ट खालामनो हाया। बे हिउज इनभेस्टमेन्टखौ सोरबा नङा सोरबा खालामदों। थ' गतिके बिथांमोनखौ माने मा होनो बलिनि बोरमा बलिर फाथा साजायनाय बादि जाहैबाय बिथांमोनखौ हाजिरा होनानै। दा जाहाथे बेखिनि खामानिया दाजाथों आरो जोङो रबार्ट बर्डआ जिखिनि बेआइनि भाबै उइदाउट एनअसि फ्रम दि फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनहा बाहाय ग्रेन होनानै रबार्ट प्लेन्टेसन खालामनायनि जानाखि षड़यन्त्र खालामदों बिनि एगेन्स्टै जोङो केस खालामगोन। बिसोर थाफैनाय बिथांमोनखौ मा खालामगोन? होखारहरनाय जाबाय नामा? दा बिथांमोनहाथ' माने गावबागाव न' दंखायो हिसाबै जोङो बिथांमोनखौ थांनो थाखाय रिकुवेस्ट खालामदों। बिथांमोना थांनांगौ, गावबागाव न'आव थाहैनांगौ। आरो बिथांमोना रियेलि फ्लाड एफेक्टेडब्ला बेखौ सोरखारा नायगोन बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय। दा बे जाहैबाय रबार्ट गायनायनि नामै बिथांमोनहा हा दखल खालामनाय। बे फरेस्टनि हाखौ बिथांमोना रबार्ट प्लेन्टेसननि गेजेरजों हाखौ अकिउपाइ खालामनाय इलिगेलि। लासैनो बियो जुदि रबार्टआ गिदिर जालाङोब्ला लासैनो बेखौ माने बिसोरो माने एफारे थाबायनानै बिथांमोना माने हाखौ लासैनो मोननायनि खायदा बिथांमोना षड़यन्त्र खालामदों। दा बेखौथ' जों जानो होआ। खारन बाहाय अलरेडि जोङो प्लेन्टेसन खालामदों। जोंनि 60 हेक्टर प्लेन्टेसना धंस जाबाय। बेथ' हिउज डेमेज। माने बेखिनि इलिगेल बे आयेन बेरेखा खामानिखौ जोङो माने निमाहा होथावा। दा जोङो थेवबो बिथांमोनखौ मोजाङै मोजां न'आव माने गावबागाव गामियाव थांफिननो थाखाय जोङो खावलायदों। आरो बिथांमोनहा एमब्राब्रा जुदि जोंनि थोननायखौ खावलायनायखौ बुजियाब्ला मानियाब्ला बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय जागोन। सोरखौ जे दिनै होखारदों नोंसोरो बेयाव
हाग्रा होननानै मिथियो मानो थाफैया नोंसोरो बाव? जोंहा ओरैजाय दैयानो बे निजरा दै लामा जोंहा लोमफैजोब्बाय न'आनो थाजाला आरो खुरखाजोब्बायबो दा जोङो जेबो उफाय गैयिनि थाखायनो जोङो बाहाय थाफैनाय जादों। लबारखौ सोर गायहोदों? लबारखौथ' जोंथ' मिन्थिजोबा मालाय गावसोर बोरै जोंहा ओरैनो बाव थाफैनाय हिसाबै नोंसोरबो हाजिरा होदों? जोंखौ हाजिरा होनायनि थाखायसो जोङो बेखौ मावदों आरोखि जोंबो मा खालामनो जोंहा ओरै जेबो मावनो जेबो गैला फारसे फिसा फिसौ फरायनाय फारसे जानायनि थाखाय बिनि थाखाय जोङो खामला हाजिरा मोनो खोमा होननानै जोङो मावनाय जादों आरो। माब्लानिफ्राय थायामोन नोंसोर? जोङो 1.5 मासानो जानोसै। 1.5 मास? औ। बै लबार बिफांखौथ' गायनो मोना होननानै जायफोर गायदों बिसोर खोन्थायाखै नामा? फरेस्ट ओनसोलाव गायनो मोना? खिन्थानायाथ' खिन्थानाय जायाखै दाख्लैयो फैनाया फैदोंमोन बे आर्मि ना मा होनो बिसोर गायनो ओमफ्राय जोंहा जोंनि हा नालाय बे हाया गोदोनिफ्रायनो दंखायो बियो गोदोनिफ्रायनो सिफायखानायखा जोंनि हा होननानै जोङो बिसोरखौ बादा होनाय जादों आरो जों हिनजावफ्रानो। बाव फरेस्टारफ्राथ' बाव बाउन्डारि होबाय बेखौ बारनो मोना होननानै अलरेडि होखाबाय बाव मानो फैनो गोनां जाखो? जोंहा उफाय गैया जोंहा बे दैयानो जोंखौ होखारबायबा जोङो थाफैनांगोन। सिगाङावथ' जोङो आवगोलनो फैनो होनबाय थाखानायखामोन ओमफ्राय जोंहा ओरै फारसे फिसा फिसौ फरायनाय हथारखरिथ' जोङो फैजोबनो हायाना दा बिनि थाखाय जोङो दा अभार जानायनि थाखाय जोङो फैनाय जाबाय आरो। सोरबाफोर थानो थिनहरदों नामा नोंसोरखौ? थिननायाथ' दा जयन्तआ बुंफैदोंमोन जयन्त एमएलएआ ओमफ्राय दा गामियावनो ज' जानोसै जोङो अबाव थांबावनो दा जेरावबो गैखाया जोंहा गोदोनिफ्रायनो हा खुलिखानायखा बियो दा बावनो ज' थांलायनोसै होननानै मेम्बार गावबुरा बुंनाय जादोंमोन आरो मिटिं खालामलायनानै ओमफ्राय दाना हनै जोंहा फैबाय दा जोंखौ सोर मा खालामनो सानदों जों बेखौ बुजिया आरो। न'खरबेसे दंबाव? दा जोङो तेजघर दङ। गासै बेसेबां घरमोन नोंसिनि गामियाव? जोंनियावथ' बाहाय 50आनो दङ। माखासेया मानो फैयाखै? माखासेयाव जों बेखौ मिन्थिला गावसोरनो ज' फैनो होननानै मिटिं जालायखादोंमोन मादोंमोन ज' थांनांगौ रायजोयैनो होनबाय ओमफ्राय जोंखौ ओरैजाय थिनहरग्रोबाय गावस्रा मानो थाबोखो जोंबो बेखौ बुजियाखै आरोखि। नोंसिनि गामियाव जे बोसोरफ्रामबो दैबाना जाबाय थायो एमएलएफोर फैयो मिनिस्टारफोर फैयो दैबाना होबथानायनि राहा लादोंमोन? लानाया लादोंमोन हिमन्त बिश्व शर्माया बाहाय प्रटेक्ट होफैनो होनदोंमोन मानो होफैयाखै बियो दा जोङो आखायनो दुखु मोननानै बे आवगोलनिफ्रायनो जोंनि हा बियो होननानै दा जोङो आखायनो जों हिनजाव बिमा माहारिफ्रानो हौवाफोरखौ बाहाय लेंबोनाय जादों। जों बबाव थांनो जोंहा फराया नङा फिसाफोर दङ फरायनाय ओमफ्राय ओरै गासिबो बुस्थुआनो आबाद मावबाबो जोंनाव जाला ओरै फारसे मैदेरनि जोङो बिनि थाखायबो जों आबाद मावनो हाया नाय नंखाय नंदोंबा हायाव नाय माइ गायनायाव जाजोबो फाथो खुबैयो फाथोबो जाया माइ गायो माइखौबो जायो जों मा खालामनो उफाय गैया जोङो आरो बे बाला अन्थाइ जोङो बाहाय फिसा फिसौ लानानै थानो हायाना नाय नंखाय नंदोंबा सारमोनहा हिमन्त बिश्व शर्मा सार फैदों फेरेंगा सार फैदों जोंनि एमएलए गासिबो फैजोबदों दानि एमएलएफ्रा बयबोथ' मिन्थिजोबखागौ। मा लुबैदों दा नोंसोरो? जोङो बे हाखौ नांगौ जों थाङा। बेखौ लबारखौ गायहोफैनाय मानसिफोरखौ नोंसोर मिथिया? लबारखौ गायहोफैनायखौ जोंथ' बारा मिथिया जों हाजिरा जाग्रा मानसि जोङो मा जेबो खरसा गैयैखाय मायखाय जोङो एसे एनै उफाय मोनो खोमा होननानै जोङो फिसा फिसौ लेखा फरायनायनि मानायनि दारै जोङो सुबिदा मोनगोन खोमा होननानै बिसोर थिनबाय जों मावगोन होननानै जोङो मावनाय जादोंमोन आरो। नोंसोर थाफैग्रोनानै उनाव गायहोफैदों? जोङो थाफैग्रोखादों। औ बिनि उनावसो जोंनो गायनो होफैदों। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन।
बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय